नमस्कार दोस्तों, मिस्टर बेंगल चैनल में आप सभी को स्वागत है। खुलुमबाय बयखौबो। जोङो दिनै बान्दो मावदों, दा थाबायनो बाबाय। जों नामायलांखानांगौसो गोजावलांनायसै दैनो नायलांबाय थादो नोंथांमोना। खामि हारानि लोग आज बांध का काम किया था, लेकिन अभी फायर बहुत डूब गया, पैदल चल के, इसलिए हम लोग पानी से जाएगा घर पे। आप लोग वीडियो में बने रहना, देखते रहना हम लोग कैसे जाते हैं पानी से। कहीं कहीं तो डूब जाएगा, इंसान भी डूब जाएगा कहीं कहीं। बेथारो नामा माने गोदोनासो जोबोद मोजां दुगैनो दै गोजावलाङो मा जाया गिख'खालै दै जिं जिं थांबावनो खदै हाबदों बिफा जानायसो दं माजायाबो बिफा जानायसो आयु थौलेसो जाबायलै आथिं सायदियाव बे बोरैजों थाङो बे ओइ बिजों थांनांगौ खासिजों आइया रामा होद गसङालै आथिं सायो अन्थाइ गोजा माखासेबो जोंलाय गागुखा जाहैबाय दै बारनायाव गामसा गुबाय ओरैखौ आयु फागोखै गेजेरसो होलांबावगोन ओरै सेंखा खंखायसो लादो सेंखा खंखाय गाननाय दख'ना गाननाय आइदै मावाखै अन्थाइआ सालाफ्रा गिबाय ओइ गलेरफोरसो दं नामाब्रा बालाबो दं बाला बरिया ओइ दोबैहांबाय ओइ खिबा मोनगोनलै सयखिबो बेयाव दोबैनायसो बायदि मोनबाय आं बेयाव दोबैखासिगोन इयाव दैया नै ब्राम आयौ दोबैयो बुरिया माथो गाबोन दुगैनांगौलै दुगैयो मा हम लोग अभी आ चुका है पानी से। इतना बड़ा नदी से हम लोग इधर पानी का बीच में से आया है नहा के फैबाय जों दैनिफ्राय गोजावनानै दैनो थाबायनो बानायखाय दा न'आव थांसिगोन। दा भिडिअखौबो बेयावनो दोनथ'बाय। ओरैनो सुंद' ओरैनो इन्टारेस्टनि ब्लगिं बानायलाबायो दैयाव दुगैलाबो मालाबो
पानी खाई खाई तो डूब गया हम लोग को, देख सकते हैं। दोस्त लोग भी है। चलो दोस्तों, आज का वीडियो इतना ही था। मन में बहुत इंटरेस्टिंग आया था, इसलिए थोड़ा सा ब्लॉग बनाया पानी के बीच में। नेक्स्ट वीडियो में फिर से मिलेगा जल्दी। बाय बाय।